बेखौनो फोरमायगोन साफ्रोमबो नायगिरिफोरनिसिम आङो देरहानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आङो थेंकफुल होनो सानदों जे सिनियर आदामोना साजेसन होबाय आरो गाइडेन्स खालामहोबाय आरो जोंनि जुनियरफोर जोंनि हस्टेलनि मनिटर बन्धु एसिस्टेन्ट मनिटर बन्धु जोंनि आरो गार्ल्स हस्टेलनि मनिट्रेस एसिस्टेन्ट मनिट्रेस आरो बयस हस्टेलनि मनिटर आदा गासैबो हस्टेलनिबो उन्दै गेदेर सिनियर जुनियर साफ्रोमबो सापर्ट खालामहोबाय आरो बाहेरानि आदामोनाबो जे गासैबो सिनियर जुनियर आंखौनो फसायनानै आंखौनो सापर्ट खालामबाय आंनि मावनो हागौखौ नुहुरनानै आरो साबायखर होनो सानदों एबसुनि गासिबो बिबानगिरि आदामोनखौ आंखौहाय मदद खालामबाय हानायखिनि जे आं देरहानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आङो बेखौनो फोरमायनो सानोखि आं देरहानानै आङो जे स्टुडेन्टसफोरनि खामानि मावनो ओंखारबोबाय जेबा आङो स्टुडेन्टसफोरनि प्रब्लेम्स बे मेजर प्रब्लेम्स बेखौ आङो फार्स्टआवनो सल्भ खालामनो नाजाग्रोगोन आरो आङो नाजागोन जे स्टुडेन्टसफोरनि मोन्थाय बे स्टुडेन्टसफोरनि मोन्थायखौ आङो माने प्रिन्सिपालजों रायलायनानै जेनेबा आं डिसिसन लागोन जे स्टुडेन्टसफोरनि जे मोन्थायफोर मोनाखै बेफोरखौ आङो स्टुडेन्टसफोरनि मोन्थायफोरखौ मोनहोनो थाखाय आङो थिरांथा लागोन आरो आङो आंनि टिमखौ लानानै जेब्लाबो आं इउनिटियाव खामानि मावलांगोन खौसेथियाव खामानि मावलांगोन जाहाथे उननि समावबो आंखौ गासिबो आंनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोनो बेनो मा टिमनिफ्राय गेलेदोंमोन दा आङो गासिबो जोङो टिमानो टिम एम्पावारनिफ्राय जों देरहासार जानो हाबाय 12 केन्डिडेट्सफोर थांबाय जोंनि अपोनेन्टआवहाय दा रावबो ओंखाराखिसै बेनिखायनो जोङो 12 जनबो जोंनि टिम एम्पावारनिफ्रायनो देरहानो हाबाय आरो नायगिरि बिथांमोनखौ आंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिनाय जाबाय आङो दिनैनि KGSU इलेक्सनावहाय भाइस प्रेसिडेन्ट पस्टआव ओंखारनाय जादोंमोन जोंनि टिम एम्पावारमेन्टनि मट'जों इउनाइटेड फर चेन्ज बे जोंनि टिमनि मट'खौ लानानै आंनि सिनियर बिब'मोन बिदामोन लोगोफोर आरो बिनानावमोननि सापर्टजोंहाय दिनैहाय देरहासार जानो हाबाय स' आं बयखौबो थेंक इउ होनो सानो आंखौ जाय सापर्ट होदोंमोन एस ए भाइस प्रेसिडेन्ट आङो स्टुडेन्टफोरनि नांगौ प्रब्लेम इस्युसफोरखौ आंनि प्रायरिटि मानिनानै लागोन स' आंनि मुङा धोनसिरि बाला ब्रह्म गिबियावनो आङो बयनिसिमबो आंनिफ्राय साबायखरखौ जासिहरनो सानबाय दिनै आङो टिम एम्पावारनिफ्राय एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारिनि पस्टआव गाखोनाय जादों आङो बयबो सिनियर्स आरो आंनि जुनियर्स आरो आंनि मेटफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आरो आदामोनखौबो जोंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय जोंखौ गाइड खालामलांनायनि थाखाय थेंक इउ मोनसे गोजोनथाव फोसावथाय क'क्राझार सोहोराव गोदानै बेखेवदों क्रिमसन क्लाब मुंनि गंसे गोदान जिनि गला क'क्राझार सहरनि बिशाल मार्केटनि साहा जेडि रडनि साखाथियाव थानाय US पल' प्युमा किलार ब्रेन्ड गलानि साखाथियाव गोदानै बेखेवदों क्रिमसन क्लाब मुंनि गलाखौ हौवा हिन्जाव आरो गथ'साफोरनि थाखाय बायदि बायदि रोखोमनि गानग्रा जोमग्राफोरखौ नोंथांमोना क्रिमसन क्लाबाव मोननो हागोन मख'नो गोनांदि गोदानै बेखेवनाय जिनि गलायाव हौवा हिन्जाव आरो गथ'साफोरनि गानग्रा जोमग्रा जेरै लंपेन्ट शार्ट टि शार्ट टपि बायदि बायदि जि जोम बायोब्ला नोंथांमोनहा मोननो हागोन डिसकाउन्टजों लोगोसे अफार गोबाव खालामाजासे खनसे भिजिट खालामदो क'क्राझार सोहोराव गोदानै बेखेवनाय क्रिमसन क्लाब जिनि गलायाव लोगोसे नोंथांजों गोरोबनाय समायना रमायना गानग्रा जोमग्राफोरखौ लानानै थांनो हागोन क्रिमसन क्लाब गलानिफ्राय खुलुमबाय क'क्राझार एक्चुअली मैं एरिया VM हूँ क्रिमसन क्लब स्टोर हमारा ओपन हुआ है कोकराझार में 26 नंबर EVS स्टोर है तो हमारे यहाँ पे मेंस वोमेंस किड्स 3 सेक्शन मिलेगा ये आपका कोकराझार में JD रोड गौरव हतरमारी कोकराझार JD रोड में है नियर पूमा विशाल वो सब स्टोर के पास में है तो हमारा यहाँ पे क्रिमसन क्लब में ऑफ़र चल रहा है आप लाइक लेडीज़ का अगर कुछ डेनिम परचेज करेंगे तो 4000 में डेनिम आपको 2 मिल जाएगा अगर मेंस का डेनिम कुछ भी अगर 2 परचेज करें 4500 में मेंस का डेनिम मिल जाएगा बाकी 3999 से ऊपर अगर शॉपिंग करें 500 डिस्काउंट है 6999 से ऊपर अगर शॉपिंग करें मतलब 7000 से परचेज करने पे 1000 रुपीज़ ऑफ है 10,999 मतलब आपका 11,000 शॉपिंग करने से आपको 2000 डिस्काउंट इंस्टेंटली मिलेगा जो आपका बिल में डेबिट हो जाएगा तो आप लोग आइए यहाँ पे शॉपिंग करने के लिए नियर विशाल है तो गौरव भट्टामारी JD रोड तो ये क्रिमसन क्लब का एक्सक्लूसिव स्टोर है यहाँ पे आपको न्यू कलेक्शन
अवेलेबल मिलेगा, हर टाइम मिलेगा, कुछ ना कुछ तो ऑफर चलता ही रहता है एवरी फॉर द ईयर।